खुलुमबाय दिनै 6 डिसेम्बर 2023 बुधबार गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय खानापारा फ्लाइअभारनिफ्राय सासे सेंग्राखौ सिनाय मोनि सुबुङा फ्लाइअभार सानिफ्राय गाहायाव गाहरदों आरो गाहरजानाय सुबुङा गोब्राब जोखोम जादों। गाहरजानाय सुबुंनि मुङा जाबाय गुलसाफी आली, ट्राक ड्राइभार महरै खामानि मावो। नाथाय गुलसाफी आलीखौ सोर गाहरखो बेखौ दासिमाव मिथिथ'नाय जायाखै। सीआईडी टीवी सिरियालनि एक्टर दिनेश पाटनीसआ मुम्बाइनि तुंगा हस्पिटालाव फाहामथाय लाजाबाय थानाय समाव हरखाब जिउ गोमादों। बिथाङा लिभारनि फाहामथाय लाजागासिनो दंमोन आरो माखासे अंगफोराबो गाज्रि जानानै दंमोन, बेनिखायनो फाहामसालियाव थिसनजादोंमोन। नाथाय फाहामथाय लाजाबाय थानाय समावनो थैबाय आरो बिथाङा थैनाय समाव 57 बोसोर बैसोनिमोन। इउपिपिएलनाव जेबो एजेन्डा गैया। प्रमद बर'आ बिटिसिखौ सालायनायनि थाखाय साख्रि मोनाखै। बर'फ्रा एबा बिटिसिनि थिखादारफ्रा बिटिसिआव खामानि मोनाखै होननानै कास्टम बसुमतारिया फोरमायदों। जोंहा जाय टेट पास जानानै दं 19,000 बिटिसिआव टेट पास जानानै दङ। आसाम पार्टनि टेट पास जानाया एखे बोसोराव पास जानाया दिनै साख्रि मोनजोब्बाय। बिटिसिआव टेट पास जानाया मानो साख्रि मोनाखै? जे प्रमद बर'आ आरो इउपिपिएलआ सासन खालामनायनि थाखाय साख्रि मोनाखै, नङा होमबा? दिनै भेन्सार स्कुला सरकारि जायासै, फोरोंगिरिफ्रा दिनै इउपिपिएलखौ गाज्रि मोनो। दिनै बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनासै, बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनफैबाय। आबादारिफोरा दिनै इउपिपिएलखौ सैला, नङा होमबा? दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरियानो जितेन मोसाहारि, जायनाखि तामुलपुर आन्सलिक एबसुनिबो आफादगिरि जानाय प्रमद बर'नि क्ल'ज, बिथाङा बुंदों जे प्रमद बर'जों जाथिया रैखा नंला, प्रमद बर'जों जोंनि ओनसोला जौगाला होननानै बिथाङा बिपिएफआव हाबफैदों। खैराबारि ब्लकनि फाउन्डार प्रेसिडेन्ट भुपेन बर' इउपिपिएलनि फाउन्डार प्रेसिडेन्टमोन, इउपिपिएलखौ गारनानै दिनै बिपिएफ दोलोआव फैदों। दिनै पावाराव इउपिपिएलआसो दङ, नाथाय अब्लाबो इउपिपिएलखौ गारै गारै फैनानै दिनै बिपिएफ दोलोजों जयनिं जादों। दाखालि बावैसो मा होनो जोंहा बरमा आन्सलिक एबसुनि बारग' आफादगिरि रमेश बर'आ पावाराव दङ इउपिपिएलआ, अब्ला बिपिएफआव फैदों। दिनै 25 बोसोर बोरै सासन खालामगोन? आबादारिफ्रा इउपिपिएलखौ सैला, जोंनि जाय इडुकेटेड यां जेनेरेसन बिथांमोना इउपिपिएलखौ सैला, कन्ट्रेक्टरफोरा इउपिपिएलखौ सैया, बिभिन्न जाति जनगोष्ठिया इउपिपिएलखौ सैया। दिनै बिपिएफ दलाव फैगासिनो दङ। आरो बयनिफ्राय इन्टारेस्टिं, जाय इउनिभार्सिटि बारग'नाय, जाय दिनै कलेज बारग'नाय, बै यां जेनेरेसना दिनै बिपिएफ दोलोआव जगदान जाफैदों। मा बुंदों बिथांमोना? जे बिटिसिखौ बासायनो नांगोन, जेरैखि जाया बिटिसिखौ बासायनो नांगोन, मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ लाबोनांगोन। बिटिसिआ जोंनि सम्पद होनदों, बिटिसिआ जोंनि, ओंखायनो बे बिटिसिखौ बासायनो होननानै दिनै यां जेनेरेसनफ्रा, सेंग्रा सिख्लाया दिनै बिपिएफ दोलोआव जयन जागासिनो दं। बेफोरनि साइना मा, नङा होमबा? राजु नार्जारिया जुदि रायजोजों अनजानाय खामानि मावोब्ला, रायजो राजानि खामानि मावोब्ला मा 50 बोसोरखौनो सासन खालामनो हागोन बिथांमोना। दिनै नाथाय रायजो राजानि मोनसेबो खामानि मावनो हायाखै। आं बुंबाय थायोना नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों, प्रमद बर'आ बुंदोंमोन गाव शिफ्ट जानायनि उनाव जार्नालिस्ट वेलफेयार फान्डआव 10 कोटि फैसा होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। सासेबो मिडियानो 10 कोटि फैसा होआसै। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनाय, मास्टार डिग्री खालामबाय थानाय आरो ग्रेजुवेसन खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2,500 होनायनि खोथा दंमोन, रावबो थाइसेबो मोनासै, नङा होमबा? रावबो थाइसेबो मोनासै। 5 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायनि खोथा दंमोन, 5 लाख नङा, 3 बोसोर जाबाय प्रमदआ शिफ्ट जानाया, दिनै सासेबो साख्रि मोनासै, नङा होमबा? दिनै उल्टा टेट पास जानायखौ आसाम पार्टना साख्रि मोनबाय, बिटिसिना साख्रि मोनासै। 5 लाखनि गेजेराव सासेबो बिथांमोना साख्रि होनो हायासै, नङा होमबा? दा बेबादियाव जोंनि सेंग्रा सिख्लायाबो बिथांमोनखौ सापर्ट खालामला। ओंखायनो बिपिएफ दोलोआ पावाराव फैनांगौ, हाग्रामा महिलारि सारा पावाराव फैनांगौ होननासो सेंग्रा सिख्लाजों लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरि, गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलोआव फैगासिनो दङ, नङा होमबा? नोंथांमोनानो नुगोन सोरनि फारसे सरकाराव फैनायनि। गामि गामि हाबोब्ला दिनै हाग्रामा महिलारि सारखौ लाबोनांगौ, ओनसोलाव थाङोब्ला, गामियाव थाङोब्ला, जेरावखि जाया दिनै साहा दखान, लामा दलां जेरावखि जाया सरसा जागासिनो दं जे बिपिएफआ पावाराव फैगोन, हाग्रामा महिलारि सारखौ लाबोथारनांगोन, नङाबा जोंनि फिउचारा दंस' दं होननानै। जोंहा गोबाव सम मोनसे संग्रामि सोलिगासिनो दंमोन, नङा होमबा? जोंजों लोगोसे नागालेण्ड, मा होनो मिज'फ्राबो बा बेलेग बेलेगा। नाथाय मिज'राम मोनखांनायनि उनाव मिजु नेशनेल फ्रन्ट, लालदेंगायानो जा, जराम थांगायानो जा, बिथांमोना पिस इस्टाब्लिश खालामनो हादों, नङा होमबा? दा दिनै जोंहा बिटिसिआ मोनसे हिस्टरिक, नङा होमबा? दा ओंखायनो नर्थ इस्टआव सान्थि सुक्ति खालामनो होनदोंब्ला रायजोफ्रा आरो बा इन्टेलेक्सुवेलफ्रा रिकगनाइज खालामो मिजु नेशनेल फ्रन्टखौ आरो बिएलटिखौ, नङा होमबा? मोनसे गोबाव संग्राम खालामखांनायनि उनाव बर' हारिनि मोनसे 6 सिडुल एरेन्जमेन्ट होदों, बर' भाषाखौ 8 सिडुलाव सोदों आरो गुबुन गुबुन, नङा होमबा? मोनसे पिस जादों, नङा होमबा? दा मोनसे संग्रामा सोलिबाय थायोब्ला बाव
गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव प्रटेस्टफ्रा जायो नङा होमबा नाथाय दिनै बिटिआर एकर्डनि उनाव प्रमद बर'आ मा होनो मोनसे शान्ति सुक्ति जाबाय होनदों शान्तिजों हेपिनेस एन्ड पिसफुला मोननैजों रिलेटेड नङा होमबा दिनै बिटिसिनि मानसिनाव नों सोंलाय सोरबा हेपि दं नामा रावबो बुंनाय नङा हेपि रावबो गैया बिए पास एमए पास जानायफ्रा हेपि गैया गोजोननाय गैयाबा शान्तिया बोरै फैगोन गोजोननायजों शान्तिजों रिलेटेड मिथिबायना आगदा आथिं आरो आगसि आथिङा जेरै जोंनि थाखाय सासे मानसिनो नांगौ नङा होमबा पिस एन्ड हेपिनेस दिनै फोरोंगिरिफ्रा हेपि नङा आबादारि हेपि नङा युथआ हेपि नङा एक्स एनडेपि जाय रिभलिउसनारि 34-35 इयार्स हाग्रायाव दङ बिथांमोना दिनै हेपि नङा दिनै जेल सिङाव दङ बिथांमोना रिभलिउसनारिफ्रा हेपि नङा सिगनेटरिफ्रा हेपि नङा बर' रायजो राजाया हेपि नङा कन्ट्रेक्टरफ्रा हेपि नङा एमए पास बिए पास स्टुडेन्टफ्रा हेपि नङा पिसफुला बोरै मा अबाव दं सोर दं पिसआ नङा होमबा बे सानै साथामसो इउ पिपलनि दैदेनगिरिफोरा गावसोर गारि गुरा बायदों बिल्डिं न' लुदों बेजों हेपि फैया नङा होमबा गामि दफायाव थां दिनै रावबो गोजोननाय गैया ओंखायनो बिथांमोना जे बुंबाय थादों बिटिआर एकर्डनि उनाव गोजोन फैबाय मिनिंलेस नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि